बिनिफ्राय एकथा 28 आव आंनो औवारि भाई होननाय एबसु थारमाने मानसि एबसुनि आरोखि औवारि भाई होननाय बे आंखौ बे टाइमाव माने फन हरनानै सिगोदों आंखौ बुंदों दावराव बोराय नों मानो बिपिएफजों ओंखारदों नों मानो बिपिएफनि इलेक्सनाव ओंखारदों बेखौ बुंनानै बे आंखौ बुंदों नोंखौ गोदा माने नोंखौ खुथिया माने थुख्रा थुख्रा जों गोदागोन नोंखौ दोना जों नागारा होननानै बे आंखौ सिगिदों आरोखि बे माखासे ससियेल मिडियायाव इउटिउबारफोर दं माखासे ओमफ्राय माखासे निउस पर्टेल दं बिसोरो गोबां निउस फोसावदों नंगौ बाथ्राखौ बिसोर फोसावबाय थादों रायजो राजानो बोला होदों मिथिदों दा बेनि थाखाय दिनै सैथो बाथ्राया बयनावबो गोसारदों रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिनो गोसारदों बेखायनो आङो माखासे इउटिउबारफोर आरो माखासे निउस पर्टेलफोर बिसोर धन्यबाद होयो आरो बिसोर नङामोनबा हयथ' आं सानो आरोखि बिसोर गैयामोनब्ला जों बुंनोबो हानाय नङामोन जोंखौ सिगिसिगौ दोनगौमोन आरो लोगोसे बिसोर बुङामोनब्ला बिसोर हेल्प होआमोनब्ला रायजो राजानाव बे जोंनि बाथ्रा खोथाफ्रा सौहैनाय नङामोन सैथो बाथ्राफ्रा सहैनांगौमोन दा जोंनिखायनो निउस पर्टेलफोरखौ आङो बे इउटिउबफोरखौ आङो माने धन्यबाद होयो गोजोन्थों गाइस दा बे समाव जोङो दंफैयो सेरफांगुरि ओनसोलनि सिङाव थानाय खुमगुरि गामियाव दा बे खुमगुरि गामियाव दिनै बिपिएफ दोलोनि मोनसे जयनिं प्रग्राम लानाय जादों गामियारि जयनिं प्रग्राम होननांगोन आरो दा बे जयनिं प्रग्रामाव दिनै गोबां इउपिपिएल दोलोनि सापर्टार बिथांमोनहा दिनै गावसिनि दोलोखौ नेवसिनानै दिनै बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव माने थ्रोब हाबफैलायबाय आरो दा बेफोरबायदिनो मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो ओनसोलाव दिनै इउपिपिएल दोलोआ जिर' जाजोब्बाय आरो जिर' जानो थांगासिनो दं दा दिनै जयनिं प्रग्रामखौ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय दिनै आलासि हिसाबै नुजाफैदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार आरो बिथांमोनजों बिथांमोननि जेनाखि दोलोनि नेताफ्रा दिनै फैनानै बे जयनिं प्रग्रामखौ खालामफैदो आरो लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय थेंक इउ जोङो दासिम फैगौ 9 थारिखआव जानाखि एसेमब्लि इलेक्सन जागोन बेनि थाखाय जोङो फोजावथिं मेलाव गिदिंबाय थादों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चजों जानानै आरो जोङो बयखौबो रायजोआव खावलायदों जे फैगौ बिसायख'थियाव जाहाथे बयबो बिपिएफ हान्जाखौ भट होनानै देरहासार खालामो दा बे मोजां जोङो मोनसे परिबेस नुदों दिनै बे थांनाय 5 बोसोर प्रमद बर'आ बिटि सालायदोंमोन बे 5 बोसोर बिटि सालायनाय समावबो बिसोर थगाय थसि जानाखि खामानि मावदों थगायनाय मिसा खोथा बुंनाय दा बेखौ रायजो राजाफ्रा दिनै मिथिजोब्बाय दा बे मिथिनायनि थाखायनो दिनै पावाराव दंब्लाबो प्रमद बर'आ अब्लाबो बियो दिनै बिटिसि इलेक्सनाव बे जेनग्लिनो गोनां जाबाय बे 28टा सिट हाग्रामा महिलारि मोननानै बिटिसि दाबाय दा प्रमद बर'आ माथ्र 7थाल' भट मोनदों बे 7थाल' भट मोननाय खारनाव बेनो बिसोर बाराद्राय थगायदों रायजो राजाफोरखौ बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिखौ जोबोद थगायदों रायजो बिनानै रायजो राजानि थैनि सहि लानानै बड'लेण्ड नांगौ होनग्रा मानसिफ्रा बड'लेण्ड रायजो नांला होननानै एकर्ड खालामनानै लानानै फैनाय बेखौनो बिसोरो बुंदोंमोन जे बिटिआरआ बिराद गिदिरथारनाय दा बेफोरखौ रायजोफ्रा बुजिदों दा मिथिनो हादों आरो लोगोसे बे बिटिसिनि जायनाखि बाउन्डारि सिमा दानख'नाय दा बे सिमा दानख'नायखौबो लानानै रायजोफ्रा बुजिदों बे बिटिआरआव जे जेबो गैया आरो लोगोसे बे बिटिआरनि गेजेरजों जे डिसिफोरनो जे पावार हरफिनदों दा बेखौबो रायजोफ्रा बुजिदों 16था डिपार्टमेन्ट हरनाय बेथ' रोखा रोखा प्रमान जादों आरो बिनि उनाव बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जे ट्राइबेलफोरनि हा बर'फोरनि हा बे गामि सिङाव माने पिजिआर बिजिआर बे गभर्नमेन्ट माने खासा बेफोरखौ जों गासिबो आसाम गभर्नमेन्ट हरफिनदों आरो बिनि थाखाय बर'फ्रा गोबां हा सिजादों न' बां सावनो ओंखारजादों दा बेफोर दुखु दाहा रायजोफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा बुजिदों बेनिखायनो बे बुजिनायनि थाखायनो थांनाय जायनाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव प्रमद बर'खौ फुरा माने सुस्रांनानै 7थाल' सिट दोननानै हाग्रामा महिलारिखौ 28टा सिटआव देरहाहोदों आरो दा बे देरहानायनि थाखाय रायजो राजानि गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि जथेस्थ' अबदान दं बिसोरनो लाखिदों पार्टिखौ आरो बिसोरनो सिगांसिम बुजिजेनदों
आरो बिसोरो जेब्ला जावरिनानै ओंखारबोयो बयबो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिया जेब्ला माने बिपिएफनि फारसे मोखां होयो अब्ला जाय बारसानाय माने माबाफोर पार्टिनि लिडारफोर बारस्लायग्रा जाय बारस्लायनाय बिसोरो उफाय गैयैयाव फैफिननो गोनां जादों दिनै इसिबां बारस्लायनो थांदोंमोन बिपिएफ नेताफ्रा बिसोर दिनै गासिबो माने दे हेभ अलरेडि काम बेक टु देयार अन माने हम अरिजिनेल हम फैफिनजोब्बाय आरो इउपिपिएलनि गोबां दंमोन बिसोरबो दिनै फैफिनजोब्बाय दा मोजां लखन आं दा जों खावलाय लुबैदों बे बिपिएफ हान्जायावनो थानानै जाहाथे बयबो अनलायनानै माने जौगानायनि खामानिखौ मावो खौसे थालायनानै जौगानायनि खामानि मावो बे 5 बोसोराव माने प्रमद बर'आ जेरै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामदोंमोन समाजखौ गुलाय गुजाय खालामदोंमोन फोसाबसो खालामदोंमोन जेरै माने बिपिएफनो स्किम हरा बिपिएफ होनब्लानो रानजिं खुजिं दोनगोन जों होननाय बाथ्रा इउपिपिएलआ स्किम मोनगोन होननाय बाथ्रा बेबायदि माने खुंगिरि जानो नाङा गोरिबा गोरिब गोरिबनि गेजेराव खुनु इउपिपिएल बिपिएफ थाया बे गोरिबा जा मोननांगौ बे मोननांगौ दा बे हिसाबै बे बिपिएफ हान्जायाबो जाहाथे खुनु माने इउपिपिएल बिपिएफ बा पार्टिनि खुनु मोनसे डिफारेन्स लायाजासे फारागथि लायाजासे बे बयखौ समानै अनो आरो बयनिबो गेजेराव जाहाथे जौगानाय लाबोयो जों बेखौनो बिपिएफ हान्जाखौबो खावलायो आं आसा खालामो जोंबो बे मिशनजोंनो जोंबो बे थांखिजोंनो दिनै बिपिएफ हान्जाखौ जों बुंलांगोन जाहाथे बिसोरबो मोजां मावलां हारिखौ सिबिलां मोजाङै जोंहा अनेक दावगानांगौ दं गोरिब गुन्द्रा दाबो जौगायाखै गोबां माने गोरिब दं जायफ्रा न' बां थानो जेबो गैया लामा सामा दाबो गैया बेफोरबो जाहाथे मोजां जायो लेखा फरा फरायनो जाहाथे सुजुग मोनो जों बेनि थाखाय गोरिब गुन्द्रा जानो जों माने बुंबाय थागोन हाग्रामाखौबो जों बुंगोन दा बेखिनि दा बिनि गेजेरावनो दा जोङो माने बांसिनै बुंनो थांब्ला दावराव दैखेम नार्जारिया बुंनो थांब्ला बे इउपिपिएल मानसिजों एबसु मानसिजों गोबां रायजाबोबाय गाज्रि गाज्रि रायजाबोबाय जोङो बे बिटिआर सुक्तिया जे मोजां नङा बेखौ बुंनायनि थाखाय बे बिटिआर सुक्तिजों जे मोनखानाय बिटिसि 6 सिडुलखौ चेन्ज खालामसै बे बाथ्राखौ जों रोखा रोखा रायजोनो बोला बोला होनायनि थाखाय जोंखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों इउपिपिएल मानसिया रायबोदों एबसु मानसिया रायबोदों दा खिन्थु बिसोरो खुनु दिन प्रपार माने रिप्लाइखौ बिसोर होआखै जों सोंदोंमोन बिसोरनाव गोबां खोथा दा बेखौ खिन्थु बिसोर खुनु दिन बुङाखै रिप्लाइ होआखै खिन्थु बिसोर मा खालामदों रायदोंल' गाज्रि गाज्रि खोथा बुंदों जाहाथे जों जेबो बुंफिननो हाया जों जाहाथे बिसोरनाव जेबो कुइसन खालामनो हाया रायजो राजाफ्रा जाहाथे खुनु दिन कुइसन खालामनो हाया बेबायदियाव खालामबोदों नै मैया 1/28 आंनो नैबे नाम्बारनिफ्राय 8812859958 बिनिफ्राय 1/28 आंनो औवारि भाई होननाय एबसु थारमाने मानसि एबसुनि आरोखि औवारि भाई होननाय बे आंखौ बे टाइमाव माने फन हरनानै सिगिदों आंखौ बुंदों दावराव बोराय नों मानो बिपिएफजों ओंखारदों नों मानो बिपिएफनि इलेक्सनाव ओंखारदों बेखौ बुंनानै बे आंखौ बुंदों नोंखौ गोदा गोदा माने नोंखौ खुथिया माने थुख्रा थुख्रा जों गोदागोन नोंखौ जों दोना जोंखौ नागारा होननानै बे आंखौ सिगिदों आरोखि दा आंनि गोसोआ बांसिन दिनै थुलुंगासिन मोनदों गोरासिन मोनदों जों बांसिन जरदार भाबै जों आवगायसिनांगोन ओंखायनो दिनै बांसिनै आं दिनै ओंखारनानै रायजो राजाखौ खावलायदों रायजोफोर रावखौ जों दागि गिनो नाङा सैथोजों आगाय सैथोआ सानसे देरहागोन आरो दिनै सैथोजों आगायनो थाखायनो जों सैथो बाथ्रा बुंबाय थानायनि थाखायनो दिनै जों दिनै बे फरजायाव फैबाय दिनै हाग्रामाया पावाराव फैफिननाय खारनाव बेनो जों सैथो बाथ्राखौ बुंबाय थादों आरो हाग्रा माने प्रमद बर'आ जेननाय खारनाव बेनो प्रमद बर'आ थगायबाय थादों मिसा खोथा बुंबाय थादों बे बाथ्राखौ दिनै जों बुङै बुङै ससियेल मिडियायाव दिनै हगारै दिनै रायजो राजा मिथिदों दा बेनि थाखायनो दिनै प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंनानै जेनदों बे जों गिया सैथोजोंनो आवगायनांगौ आरो दिनै आं बेनि थाखाय जे ससियेल मिडियाखौ धन्यबाद होयो बे माखासे ससियेल मिडियायाव इउटिउबारफोर दं माखासे ओमफ्राय माखासे निउस पर्टेल दं बिसोरो गोबां निउस फोसावदों नंगौ बाथ्राखौ बिसोर फोसावबाय थादों रायजो राजानो बोला बोला होदों मिथिहोदों दा बेनि थाखाय दिनै सैथो बाथ्राया बयनावबो गोसारदों रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिनो गोसारदों बेखायनो आङो माखासे इउटिउबारफोर आरो माखासे निउस पर्टेलफोर बिसोर धन्यबाद होयो आरो बिसोर नङामोनबा हयथ' आं सानो आरोखि बिसोर गैयामोनब्ला जों बुंनोबो हानाय नङामोन जोंखौ सिगि सिगाव दोनगौमोन आरो लोगोसे बिसोर बुङामोनब्ला बिसोर हेल्प होआमोनब्ला रायजो राजानाव बे जोंनि बाथ्रा खोथाफ्रा सौहैनाय नङामोन सैथो बाथ्राफ्रा सहैनांगौमोन दा जोंहाय निउस पर्टेलफोरखौ आङो बे इउटिउबफोरखौ आङो माने धन्यबाद होयो गोजोन्थों भारती नार्जारी
जरफुलि बसुमतारी बिबासी नार्जारी बिबासी नार्जारी उदां बसुमतारी नाना बसुमतारी महेश्वर बसुमतारी शिरामणि बसुमतारी निखिल मुसाहारि निखिल बिलुना ब्रह्म गासै 20 जन इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोखौ मोजां मोननानै दिनै इउपिएफ दोलोआव ज'यै जाफैबाय Tuway nama.